वाव लोगोफोर जिसु सिखारफिननायनि साननि जानाय लोंनाय हाबाफारि नोंथांमोना नायलांदो दा जिरायनानै बयबो जाबाय आरोना आबै आबौ आदै मादै गासिबो जाजोब्बाय जोंल'सो जायैया एकदमबारे खेबजायनि दिखार दङ सोंनासां गोथाव ना थावा गोथाव ना गोथाव जादोंना अमा बेदरनि बे दाउथ' गैया जोंना मोनसेल' गोरिब अबस्था दाउआनो मासेल'मोन गैला जोब्बाय मोननै मोनथाम होनो हायाना उफाय गैया बेखौनो जथेस्थ' साननानै जाखांलायबायमोन नै हाब रेथें रेथां बाब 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 होस हेभि एकदमबारे लागाव होस जाबावबाय दा नै दासो जोंजोंसो लोगोसेमोन हेभिलै बे मानसिया ओइस आं जाथ'दों ने देन्जारलै बियो जानायाव लाबारि जोबोद गोथाव ना उखैयाखै ना मेथाइ खननानै ए बिगुर गोजासै माथो नै जाजोब्बाय जाजोबो नै आव नै जाजोबनो आखायाव लाबाय बियो हरैजाय संनाय खावनाय नै मा नाम बिनालाय सानथिफुरनि बियो दहलाबुरि थाग्रा मानसि नै जोंना देफुलै बे देफु 1 2 3 4 5 अ नै अरखेग्रा आरोना अरखेग्राया नै बाब गोजा गोजालायथार नैबे आलु वाव एकदमबारे हेभि जाला जोब्बाय नै जोंबो जानोसै लोगोफोर नायलांदो जानोसै आरोना माबा सारायावनोखा लागाव राइसनि रानबाय नायो गाजां रानबाबो रानख'नो हाला आयौ बाजै खम समायदो डान्स ग्रुपनि फैसा होननानै ना बिमानि बुरै मोसानायनि बिमा माहारिनि जाहैदों बियो दासो जाखांफुनाय